खुलुमबाय लोगोफोर फैसालि ब्रह्मनि मोनसे आदोर फैदों न'खरनि मानसिफ्रा आंनो फोरमायहरनाय बायदिब्ला फैसालि ब्रह्मआ फैफिननो नागिरदों एबा फैफिनगासिनो दं होननानै मिथिबोदों माने बिथाङा फैफिनगासिनो दं होननानै माने मेसेजाव हरदों आरोखि ओमफ्राय माने बुंदों जाहैबाय आरोखि ना बिफाखौ बुंनानै होदो आंखौ खेमा हाथोंसै आं थांफिनगासिनो दङ आं बे खेबसेनि दायनि थाखाय आंखौ खेमा हाथोंसै होननानै बियो दिनै फैफिनगासिनो दं आरो बे आपडेट ओंखायनो दा न'खरनि मानसिफ्राथ' बुंदों जाहैबाय बेखौ सोनाय नंला मालाबाबो सोला बे न'खरनि मानसिनि बुंनाय बायदिबालाय बेखौ सोफिनला मानोना बिराद दुखु मोनबाय बिराद दाहा होबाय बिनि थाखाय दिनै माबा मोनसे जानानै दिनै फिसाया स्ट्रक जालायबाय बुहुद माने गथना जानानै थांबाय बेराफारसेथिं सोफिननोबो सानो खिन्थु गावनि आखलखौ नायोब्ला बिनि जेनाखि जाथाय बेल' नङा जाहैबाय सिगांनिफ्रायनो बेफोरबायदि जाथायखा आरो दाथ' नों बिराद बाथ्रा खोनायो आरोना दा ओंखायनो आं सिगाङावनो होनदों गावनि खोथाखौ लाबा जाया हिनजावनि खोथाखौ लाबा जाया हिनजावनि स्वभाब सरित्रखौ आखल आखु बेबहारखौहाय बियो जाय गामियाव दङ बे गामिनि मानसिफ्रा मोजाङै मिथिसिनो मिथिबायना बे गामियाव थानाय सुबुंफ्रा मोजाङै मिथिसिनगोन मानोना बियो माबायदि आखुनि मानसि बियो माबायदि देखायो गावखौ आरो बे आरो दा गोबां मानसिफ्रा बुंनाय बायदिब्ला माने बिथाङाथ' न'खराव गैखाया जाहैबाय एकदमबारे माबाखाथार माने गैखाया आरो न'खराव बिराद माने गोरिब खाथारसोमोन जाहैबाय थेवब्लाबो खाफाल मोजांमोन बिहा खाफाला गावनि खाफाल दा गावसोर गादोना लादों खाफाल मोजांनि थाखाय बिदिनो बे मोजां न'खराव मोनफैदोंमोन साख्रिआवला फिसाय मोनफैदोंमोन नङा होमबा दा बेहाय गावखौ अभारद्राय देखायबाय अभार स्मार्ट देखायबाय आरो गावनि इयुनखौ सानालासिनो बे दिनै माने बेफोरबायदि माखासे खामानियाव बियो आखाइ होबाय आरो गावनि फिसायखौ मेगन खाथेनानै मोजां माखासे गाज्रि खामानि मावखुमाबाय भिडिअ कल रायलायनानै माखासे बिदि गावनि माखासे लं थं भिडिअ देखायलाय हरनाय बेफोरबायदिया दा ससियेल मिडियाआव भाइरेल जाबाय नोंथांमोना निसय नुखाबाय बेफोरबायदि आरोना बिराद दुखुनांथाव जादों दा ओंखायनो बे गासैबो बाथ्राखौ सानै हयैहाय दिनै न'खरनि मानसिफ्रा दिनै रायलायलायदों आरोखि बेखौ सोफिनला होननानै आरो बुङोबा बिराद बाथ्रा ओंखारो दा आंथ' मा बुंनो माने न'खरनि मानसिफ्रा जेखौ आंनो फोरमायदों आं बे हिसाबै नोंथांमोना आपडेटखौ होदों बिथाङा हयथ' फैगासिनो दं होनना बुंदों फैयाखैबो जानो हागौ हयथ' मेसेज होदों थारमाने खिन्थु बिथाङा एनिथिं एमजे बाजारजों रायलायनायाथ' बिराद अभार स्मार्ट रायलायथारदोंमोन नङा होमबा बिथाङा बर'खौनो रोङा मा क'क्राझारनि जालाबायदों होननानै दाथ' बाक्सानि ओंखारबाय नै मिथिनो मोनदों बिथाङा बाक्सानि ओंखारबाय होननानै बिदि आरोना दा बाथ्राया बेसेबां सैथो जोंथ' बेखौ बुंनो थांला खिन्थु बाक्सानि ना क'क्राझारनि खिन्थु मानसिया नंगौ मानसिया आमेरिकायाव नङा आमेरिकायाव थायानो बे आमेरिकायाव थाग्रा मानसि नंखाया बे सिकिउरिटि गार्डसो मावो दिनै लोगोफ्राबो सिनायजोबखाबाय आरो बिसिखौबो थगायदोंनो बे हौवाया बिदि आरो नङा आंनि खर'खौ दानस' होदों होननानै बिदि खालामदों होननानै बेफोर आरो बाथ्राखौ मिथिनो मोन्दों ओमफ्राय दा न'खरनि मानसिफोरा दिनै बेखौ डिसकासन खालामलायदों हयथ' बेवहाय माबा मोनसे हयथ' माने गामिनि मानसिया बेखौ माने डिसाइड खालामगोन माने गामिनि मानसिफ्रा बेखौ माने सिदानथ' लागोन आरोना थारैनो बे जाथाया बोरै जामारनाय बेखौहाय ओमफ्राय स्वभाब सरित्रआ हौवानि स्वभाब सरित्र हौवाखौथ' बयबो बिराद मोजां होनदों बिसोरा गुरै नोरोम बेफोरबायदि जाहैबाय दा जायफोरनाखि नोंथांमोना आंनि भिडिअआव थांनानै कमेन्टआव नायबाबो नुगोन आं मैया होनायावहाय दा जों दा मा बुंनो हानो दे नङा होमबा जों जेबो बुंनो हानाय जों राइट्सआनो गैया बे बिसिनि न'खरनि नंगौ गोरोन्थिया मानसिया खेबसे मावफ्लाङो बे सैथो बाथ्रा खिन्थु बिथांनि गोरोन्थिया खेबसेल' नङा होननाय मोनसे बाथ्रा ओंखायनो जायनिफ्राव न'खरनि मानसिफ्रा आं मैया भिडिअआव होनाया आरो आं दहायबो मोनसे बिटिआर हस्पिटेलाव रिलाव होदों फाल जानो थांनाय मोसौआ फाल जाखांनानै दिनै फैफिनगासिनो दं होननाय मोनसे बाथ्रा बेखौ आंनि बुंनाय बाथ्रा नङा बे न'खरनि मानसिफ्रा दुखु मोननानैसो बिनि केरेक्टारखौ मिथिनानैसो बिनि केरेक्टारनि आखुनि थाखायनोसो बे बाथ्राखौ दिनै बुंदों आरोखि मानोना गोबां खाहानि दं लोगोफोर मानोना आंनि न'खरावबो खाहानिखौ आंसो मिथिगौ दा बिथांमोननि न'खरनि खाहानिखौ बिथांमोनासो मिथिगौ बे आरो बाथ्राया दा ओंखायनो बिथांमोना माने बेखौनो आंनो माने जास्ट माने आपडेटखौ खिथाहरदों जे मेसेज हरगासिनो दङ बे आरोखि जे माने बिफाखौ बुंफिनथो बिफानो खिथानानै हो आं थांफिनगासिनो दं आंखौ न'आव सोफिनथोंसै आंनिनो गोरोन्थि जाबाय आंनि भुल जाबाय माने गावनि गोरोन्थिखौ बिथाङा आइजो फैसालि ब्रह्मआ दा हमनो हाबाय आरोखि गाव बिराद गिदिर भुल मावबाय बेखौ गावदि थाखानि लबाव थांदोंमोन ना बैनि लबाव दान्दायाव थांदोंमोन ना इउ एस ए आव थाहैनो गोसो जादोंमोन खान्दा ड्रेस गाननानै इउ एस ए आव बेरायनो गोसो जादोंमोन खोमा नङा होमबा हाफ पेन्ट गाननानै माबा मोनसे गाननानै माने गावनि सेहेराखौ देखाय इउ एस ए आव बेरायनो गोसो जादोंमोन खोमा ना क्ररपति जादोंमोन आरोथ' गोबां भिडिअ' होनाय बायदिबाथ' बिथाङा क'क्राझाराव हा बायफैगोन बिजनेस खालामनो फैनो बिराद गोसोनो फिसाया माहाय फैनानै बड'लेण्डआव फैनानै बिटिआर बा आसाम नर्थ इस्टआवहाय बेफोर आरो बाथ्रा माने गोबां बाथ्रा फोलादोंमोन बियो दा
दिनै आरो आं बेहायनो मिथिनो मोन्दों गावनि बे जाय दा गाव 𝐷𝐢 सेंग्राजों थांदोंमोन गौरां बिलियाव हरथाफैनाय बाथ्रा गौरां बिलियाव बेखौ दोनखुमादों होननाय न'खराव पात्ता होआखै बेखौ जों दा कल रेकर्डनि गेजेरजों जों मिथिनो मोन्दों आरोखि बेखौ खुद गावनो माने सासे इउटुबारनो माने बा 𝐔𝐯 फंबायनो फोरमायना हरदों आरोखि बियो बा बेहाय इन्डियाथ' बुंदोंमोन आरोखि माने बेफोरबायदि मानो जादों होननानै खिन्थु होमबा बा ओरै आरो दा ओंखायनो आङो जोङो एस ए इउटुबार हिसाबैबो जों बारा बुंनो हाला न'खरनि मानसिफ्रा सिदान्थ' लासिगोन खिन्थु बाथ्राया बेनो आरोना जेरै न'खरनि मानसियानो जामारबाय आरोखि न'खरनि मानसिया मारबाय बियो फाल जानोसो थांदों बियो थाथ'नो हाया होननानै बे आरो दा बे सेम कन्डिसन जाहैबाय दा ओरैबायदि अबस्था जाबाय दा बिनिखायनो दिनै फुरा साननांगौ जाना फैबाय जोंनि समाजावहायबो गोबां मोनसे बाथ्रा फैबाय दा गतिके बिथांजोआ मा खालामो मा खालामा बिथांमोननि गामिनि रायजो राजा फारसेबो सिदान्थ' लासिगोन बिथांमोना गामियाव गामि गावबुरा दङ गामि गावबुराजों लोगोसे इन्टेलेक्सुवेल मानसिफोर दङ आइजो माहारि दं बिथांमोननि गामियाव आइजो माहारिफोर दं बिथांमोना न'खरनि हौवाजों रायलायगोन जाथि खुरमाजों रायलायगोन बिनि उनाव बिथांमोना रायलायनानै मा सिदान्थ' लालायो फाथैलाय बिसिलायो ना मा खालामलायो ना मारै खालामो बिथांमोनासो मिथिसिगोन आरोखि ना दा मानोना जों माने होनबाबो जाया मैया रागानि सब्थियाव आंबो गोबां होनफ्लांबाय बिथांमोना रागा जोंनाय दुखु मोननानै आंनो खिन्थाहरनायखाय दा गतिके बिथांजोआ खिन्थु नंखागौ आरोखि बे फाल जानो थांनाय होननाय बाथ्राया बिथांमोना बोरै एथ' मोजां गोसोखांनानै बुंहरनो रोंफ्लांखो बे नंगौ आरो दिनै मोसौआ सम जानाय लोगो लोगो फाल जाखांनानै न'आव सिरि थायो होमबा बेबायदिनो आरोखि दा बेफोरबायदि रुजु जालायलायनाय बाथ्रा आरो गोबां मानसिफोरा होनदों बेखौ मोसौजों रुजुबावाखै बेखौ सैमाजों रुजुदों सैमा जेरै भाद्र मास जानाय लोगो लोगो बेबायदि हाला हाला माबा खालामो थिग बेखौ सोरबा सासेयाथ' बिदि बुंहरबावदों बेखौ बे आरो मानोना बेखौ हयथ' मोनथिजोबखागौ आरो क'क्राझार टाउनावनो हयथ' बेखौ मिन्थिजोबखागौ खोमा सिनायजोबखागौ खोमा बियो माबायदि खारखोमाबोदों गावनि माल माथाखौ एन्जरफोर बायदि फिसा एसे एसे बोथ्रोदनानै माने सर्टिं खालामखानानै माने बे खारखोमादों होननानै मिथिनो मोन्दों आरो बिथाङाथ' जे समनिफ्राय बेफोरबायदि जालायबाय थादों बेयो माने गाव हारसिंसो गोजौआव उन्दुखादों जाहैबाय हिनजावा फैसालि ब्रह्मआ ओमफ्राय बिफायासो फिसाफोरजों माने ओरै उन्दुदों खिन्थु फिसायजों उन्दुजाबखायाखै जाहैबाय आरो एसे माबा जाखाबाय बियो माने गोजौआवसो उन्दुबाय थाखादोंमोन आरो हारसिङैनो बेबा गोजौआव हारसिं उन्दुनानै भिडिअ कल रायलायोना मा रायलायो बिथांनि बाथ्रासै आरोना दा जेखियानो जाथों मानो बिथांमोननि गेजेराव मा सलुसन जायो जों फैबाय थानाय समाव जोंनो फोरमायसिगोन खिन्थु बिथां आइजोआ मानि लबाव थांखो नोंथांमोनासो बुंनांसिगोन रांनि क्ररफोरसिनि लब जामारनानै थांमारदों ना फिसा फिसा गाननानै US आव बेरायनो गोसो जामारदोंमोन ना मायाव थांमारदोंमोन ना बै देहानि लबाव थांदोंमोन फाल जानोसो थांमारदोंमोन नामा गिदिर मोनसे कुइसना